खुलुमबाय दिनै 4 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान बा सानफ्रामबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। BTRआव फिन बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार। उदालगुरियाव बोखांनो हादों गोबां बिबांनि गुलिजों लोगोसे हाथियार आरो मेगजिन। स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय सिकारडाङा होननाय जायगायाव उदालगुरि पुलिसा गोलाव सम संदाननायनि उनाव हमनो हादों गोबां बिबांनि हाथियार। हमनो मोननाय हाथियारफोरनि मादाव गंद' AK-47 राइफल, गंदाइन मेगजिन, गंसे पिस्टलजों लोगोसे पिस्टलनि मेगजिन आरो 7.62 mm नि गर 74 गोथां गुलि। नाथाय बे हाथियारा सोरनि बेनि सोमोन्दै पुलिसा फोरमायथिनानै होआखै। सावरायनो गोनांदि BTR गोरोबथा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो BTR ओनसोलाव सम सम हाथियार बोखांनो मोनबाय थानाय जादों। नाथाय हाथियारफोरा सोरनि बेखौ पुलिसा फ्राय फोरमायथिनो हाया। बे खेबावबो उदालगुरियाव बोखांनो मोननाय हाथियारा सोरनि बेखौ दासिमबो पुलिसा फोरमायथिनो हायाखै। 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै UPPL आरो BPF दोलोआ थागथियारि जानायनि अनगायैबो BJP दोलोआबो थागथियारि जादों। उदालगुरियाव BJP दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि, जेराव 1000नि गोबाङा BJP दोलोआव हाबदों। 1000नि गोबांनि मादाव 298 NDFBजों लोगोसे NDFBनि नखरनिफोर। ओनसोलारि दोलो UPPL आरो BPF दोलो थानायनि उनावबो UPPL आरो BPF दोलोआव जयेन जायालासे BJP दोलोआव हाबनायनि सायाव NDFBनि सासेया फोरमायथिदों दि फिसा दैयाव बेसेबां सानस्रिबावगोन। बेनिखायनो गेदेर दैयाव सानस्रिनो नाजादों। बेयाव बेसेबां जाफुंसारनाय मोननो हायो नायनोसै। सिगाङाव हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो दा आसामनि आइ बिमाखौ सिबिनो ओंखारदों होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि BTR गोरोबथानि उनाव NDFBफोरा पाब्लिकैनो दंमोन, नाथाय भारतआ मोनसे गेदेर सुबुं खुंथाय हादर। बेनिखायनो सुबुं खुंथायजों खामानि मावनो थाखाय जेबो सार्थ गैयालासे BJP दोलोआव हाबदों आरो 298नि मादाव 3 एक्स NDFBजों लोगोसे NDFB नखरनिफोरा BJP दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव BSU आरो बनसुजों मदद होजानाय बिजाथि लेनेन ब्रह्मआ जेस देरहासारनो हाबाय। देरहासारनो हानायखौ लानानै फरायसाफोरनि गेजेराव गोबां रंजानाय। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थियाव देरहासारनो हानायखौ लानानै BSUनिफ्राय फोरमायथिदों दि BSUजों मदद होजानाय इन्टिग्रिटि टीमआ एबसु आरो UPPLजों मदद होजानाय इउनाइटेड टीमखौ फेजेननो हादों आरो मोन 12 मासिनि मादाव मोन 8 मासियावनो BSUजों मदद होजानाय बिजाथिफ्रा देरहासारनो हादों। BSU देरहानाय माने BPF देरहानाय आरो एबसु आरो UPPL जेननाय माने दानि सोरखार जेननाय होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि फरायसाफोरा दानि सोरखारनि खामानिखौ गोजोनाखै, बेयो बे बिसायख'थिजोंनो फोरमान जायो होननानै फोरमायथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव गोदो गोदायनिफ्रायनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा आरो माहारियारि आफादफोरा गाव गावनि बिजाथिखौ मदद होबोदों आरो बिसायख'थिया इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि गाइडलाइन बायदियैनो जायो। बे बिसायख'थियाव इन्टिग्रिटि टीमनि लेनेन ब्रह्मआ जेस देरहासारनो हादों आरो बिथाङा दा कलेजनि जेंना जेरै क्लासरुमनि जेंना, इनफ्रास्ट्राक्चारनि जेंना बायदिखौ सुस्रांनायनि हाबाखौ मावगोन होननानै फोरमायथियो BSUनिफ्राय। NLFBनि लेङाइ आफादगिरि ब'ख'खौ आफादनिफ्राय एरख'बाय। आफादनि हेंथा हाबा मावनायनि थाखायनो बिथांखौ लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे आफादनिफ्रायबो एरख'बाय। NLFB आफादनिफ्राय गांसे नटिस फोसावनानै बे खौरांखौ मिथिहोदों। नटिसनि गेजेरजों फोरमायथिबावदों दि थांनाय 12 एप्रिलाव क'क्राझारनि चान्दामारियाव NLFBनि डेजिगनेटेड केम्पआव जेनेरेल काउन्सिल मिटिं खुंनाय जादोंमोन, जेराव गोबां जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन आरो थांखि लानाय जादोंमोन। बेनि मादाव आफादनि हेंथा हाबा मावनायनि सायाव NLFBनि लेङाइ आफादगिरि ब'ख' गुबै मुं भाबेन बसुमतारी बिथांखौ खेंफोरथि होनो थाखाय 15 सान सम होदोंमोन। नाथाय बिथाङा 15 सान बारलांनायनि उनावबो खेंफोरथि होआखै, जायनि थाखाय आफादनि हेंथा हाबा मावनायनि थाखाय आरो आफादनि हेंथा हाबा मावनायनि सायाव जेबो खेंफोरथि होयैनि थाखाय बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे आफादनिफ्रायबो एरख'नाय जाबाय होननानै NLFB आफादनिफ्राय फोरमायथिदों।
माजुलियाव गेदेर नाव जाब्रबथाय मेगननि नोजोरावनो बोहैलांदों सा 26 दावबायारिफोरा नावजों दै बारस'बाय थानायावनो नावा दै गेजेराव गोदोदों जायनि थाखाय सा 26 सुबुंफोरा दैयाव गोजावलांदों। नाव गोदोनायजों दैयाव गबोनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय गोबाङानो रैखाथिनि थाखाय आखाइ फायखन हरदोंमोन नाथाय मेगननि नोजोरावनो दैजों बोहैलांदों सा 26 सुबुंफोरा। सा 26नि मादाव साबेसेनि जिउ खहा जादों बेनि रोखा खौरांखौ दासिमबो मोननाय जायाखै। क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि गेदेर सुबुं गौमा आरो गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिया मैया गाहामैनो जोबनानै थांबाय जेराव गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थि नङाबाबो BTRआव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि दावहाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। BPF दोलोआ गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि मेल खुंनायनि उन इउपिपिएल दोलोआबो सुबुं गौमाजों लोगोसे गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। नाथाय सोरखाराव थानानैबो इउपिपिएल दोलोआ मानि थाखाय सुबुं सांग्रांथि मेल आरो हानजा सुरनाय हाबाफारि लानो गोनां जाखो होननानै गोबाङानो सानदों। बिनि जाहोनखौ प्रमद बर' बिथाङाबो फोरमायथिदों। बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल दोलोआ 2 बोसोर सोरखार सालायनायाव गोबां जौगानायनि खामानि मावदों नाथाय माखासे सुबुंफोरा नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ गोरोन्थियै दैदेनदों। बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ रेलि खालामदों। रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय खौसेथि, गोजोन आरो फरायसानिफ्राय लानानै आबादारि, आइजो, बड'लेण्डनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोबां बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखायनो इउपिपिएल दोलोआ फैदों बेखौ रायजो राजानो मिथिहोनो थाखाय बे सुबुं गौमाखौ खुंदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि बे 2 बोसोराव बर' माहारिनि गासै बिथिङाव खामानि मावनो हायाखैब्लाबो जेसेबां हायो जौगानायनि खामानिखौ मावदों आरो फैबाय थानाय समाव जेंनाफोरखौ सुस्रांनो खामानिखौ मावगोन आरो BTR गोरोबथाखौ जाफुंहोनो थाखाय खामानि मावलांगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय सासेबो बाहागो लानो हानाय नङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे जौसांनिफ्राय बिथाङा बुंथिबावदि रायजो राजाफ्रा सोरखाराव सोलायनाय लुबैदोंमोन दा सोरखारा सोलायबाय आरो बियो रायजो राजानि सोरखार। बेनिखायनो गिनांगौ एबा साननांगौ गैया। 2 बोसोराव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि फोरमान जाबाय। 1 बोसोरावनो सा 27 फरायसाफोरा IITआव फरायनो थांगासिनो दङ आरो 1 बोसोरावनो गोबाङानो सिभिल सार्भेन्ट जानो हाबाय, गोबाङानो पुलिसनि साख्रि मोननो हाबाय। बड'लेण्डआव 4,000नि गोबांनो रां लायालासे साख्रि होबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आरो 2 बोसोराव एसेबां लामा आरो दालां बानायबाय। थांनाय 2 बोसोराव जेसेबां खामानि मावदों हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव एसेबां मावनो हायाखै होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोआ गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लानायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि बड'लेण्डआव बहा असान्थि, पर्बतजरायाव ना माजबादाव असान्थि एबा गोजोन गैयिया दं होननानै सोंथि खालामो आरो प्रमद बर'आ बुंथियो दि बड'लेण्डआव जेबो गोजोन गैयै थासारि गैया। गोजोन गैयै थासारिया खालि श्रीरामपुराव जानाय सिन्डिकेटनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि खर'आवसो दं होननानै बुंथियो बिथाङा। बेराफारसेथिं BTR गोरोबथा खालामनाय NDB बिदा फंबायफोरा दासिमबो जोबथेसालिनि सिङाव दुखु खस्थ' सैनानै दङ। खायफाखौ फासिनि साजा फोसावदों आरो खायफाखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। बिथांमोनखौ लानानै प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनाय जादोंमोन जेराव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि बेनि थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों सावरायगासिनो दङ। बेनि अनगायैबो BTR गोरोबथानि 6.3 दफानि खामानिखौबो मावगासिनो दं होननानै फिननाय होदों प्रमद बर'आ। क'क्राझार जिल्लानि DTO धजेन बसुमतारीनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरजों लोगोसे गासैबो रोखोमनि गारि सालायग्राफोरनि थाखाय सांग्रांथि फोसावदों DTO धजेन बसुमतारीया। ई-रिक्शा अदेबानि बेटारि रिक्शा सालायग्राफोरा जाहाथे सुबुं रोगानायनि सोलायै मुवा बेसाद रोगाया बेनि सायाव सांग्रांथि होदों। मानोना RCनि बायदिब्ला बेटारि रिक्साया सुबुं रोगाग्रा गारिसो, नाथाय गोबाङानो मुवा बेसाद रोगायो जायजों जाब्रथाय जायो। बेनिखायनो बेटारि रिक्सा सालायग्रा आरो रायजो राजाफ्रा बेटारि रिक्सायाव बायदि बायदि मुवा बेसाद जाहाथे दैखाङा बेनि थाखाय सांग्रांथि होयो, नङाबा राहा लानाय जागोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो गामि ओनसोल आरो टाउन ओनसोलावबो ट्रेक्टरफोरनि हेंथायैबो राहा लानाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो। ट्रिप बांहोनो थाखाय ट्रेक्टरखौ गोख्रैथिजों सालायनाय आरो खामानि जोबखांनायनि उनाव न'आव फैफिननाय समाव ट्रेक्टरनि उनाव रिफ्लेक्टर लागायैनि थाखाय गोबां जाब्रथाय जानो मोनो। बेनिखायनो बेनि सायाव राहा लानाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो आरो बाइक सालायनायाव हेलमेट गानिनि सायावबो राहा लागासिनो दं होननानै फोरमायथियो। क'क्राझाराव सानफ्रोमबो 50निफ्राय 60 चालान दाननाय जायो आरो चालान दानजायोब्ला लाइसेन्सआ गावनो सासपेन्ड जाखायो। बेनिखायनो मटर साइकेल सालायनायनि सिगांनो जाहाथे खर'आव हेलमेट दंना गैया बेखौ नायो होननानैबो बुंथियो बिथाङा। हान्थामेलानि बेलायाव एप्रिल दाननिफ्रायनो गोख्रों जादों होननानै फोरमायथियो।
क'क्राझार जिल्लानि द्वितीय धजेन बसुमतारिया। बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमबो BKWSनि सिमाया थि जायाखै आरो बिसायख'थियाबो खुंजायाखै, जायनि थाखाय सोरखारखौ नारसिननो थाखाय 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लानो हांख्रायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेनि थाखाय रायजो आरो जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनिसिम लाइजाम हरदों। लाइजामनि गेजेरजों फोरमायथिदों दि BKWSI ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि राव, थुनलाइ, हारिमु, हा-हुनि मोनथाय, रांखान्थि मोनथाय, राजखान्थि मोनथाय आरो गुबुन गुबुन मोनथायफोरखौ गोजोर खालामनाय बायदि गोनांथार आयदाफोरखौ लानानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BKWSIआ दाजादोंमोन, नाथाय BKWSIनि सोरगिदिं सिमाया थि खालामजायाखै, बियाबफोराबो दाफुंजायाखै आरो बिसायख'थियाबो खुंफुंजायाखै। बेनिखायनो बेफोर दाबिखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय आसाम सोरखारखौ नारसिननानै फैगौ 8 मे 2023 आव आसामनि गासैबो जिल्लानि गाहाय मावख'आव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो गासैबो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावबा गाव जिल्लानि गाहाय मावख'आव हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय लाइजामनि गेजेरजों बिथोन हरदों। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।